दे भिडिअ'सा गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव गासैखौबो बरायफिननाय थाबाय लोगोसे दिनैनो जों मोनसे प्रजेक्टनि थाखाय फिसा मिटिं मोनसे जादों नायनो हायोबा मोजां दा जों साननो गोनाङा बेनो जे बायनायाथ' बायखायो आं सिगां जों दा खेबसे बानायखानाय एक्सपिरियेन्स दं हिसाबै एसेबाबो मोजां गनायखायोमोन खिन्थु दा नै गोमा हाबनानै दा नैबे नों दिहुननो जिथु टारगेट लादों बिराद मोजां टाइमाव नों थांखि लानाय बायदि मोनदों आरो आं बेखौनो सानदों आं साक्सेस जागोन बायदिखौ मोनदों बिक्रमजों एकमत बाथ्राया आंना बिदि आरो भद्र मा खालामफैदों मोजां नांदो जोङो माने कफि लोंबाय खापसे मोनसे जायगायाव सानै साथाम इउटुबार थाबाथाय बिराद प्रब्लेम जायो दाख्लै नोंनियाव बानायना होनानैथ' खम दाखालिनिखौ मोजां नुदों होनना बानायना दखान सखानाव जेबो होनो गोनां गैया ओं रायलायदों दा रायलायनाया जोबफ्रामबायानो गेजेर खिनियाव रायलायनायखौ आङो माने खालामनो जोंनि बर' हारिनि कालचारखौ लानानै जाबायदि बैसोआव आगान सुरबाय दिमां हालामाव कालचारनि थाखाय आयु होनग्रा जायाखै होननानै आङो हमनानै मोनबाय नाथाय कालचारखौ मोजां मोनग्रा मानसिया बांसिन नाथाय जाबायदि सहाय सुबिदा हेफाजाब होनांगौमोन आङो धेमाजि डिस्ट्रिक्ट निमां हालामाव बे कालचारनि सोमोन्दै बारा गुरुत्वपूर्ण होनाय बादि मोनबोआखै आरोबाव आगोमा जोङो मास्टार लाबोलायनानै ख्रिस्टि पार्टि सोलोंबाय नाथाय बे ख्रिस्टि पार्टिखौ माबोरै फोथांना लाखिनांगौ बेखौ दिनै आङो मोजाङै नुना मोनाखै जाय दैदेनदों सासे सानै बिथां व्यक्तिफ्रा अर्थात आंनि नुनायावथ' दा सिंगल पार्सन बिक्रम बसुमतारी जोङोथ' मास्टार लाबोनानै जाबादि सोलोंहोदोंमोन बा सोलोंदोंमोन बै सोलोंजेननायाव 2020आवहाय गासिब 100मोन अर्थात 100नि सासे सानै बारासोमोन मोसाग्रा मोसाखावरि हान्जाफ्राबो दा लासै लासै नाथाय बिनि खावसेयानो फैला आरो गोसोबो बायबाय नामा बिथांमोना खस्थ' खालामो गोजान गोजान खना खनलानिफ्राय फैनानै मेंफैयो थांलाय फैलायनि खोथा दङ मोसानानै हाजिरा मोननायाथ' बादो न'आव थांफिननायाव खस्थ' मोननायखौ नुनानै लाब गैया माथो होननानै एसे गोसो होस्राया नुबाय आरोबाव आं बुंनो लुबैयो मेल मिटिं जायोब्ला दिनै साहित्यनि मिटिङानो होन बर' थुनलाइ आफादनियानो होन एबा जोंनि बर' सात्र फरायसा आफादानो होन दिनै मोसाखावरि गैयाबा अर्थात जोंनि ख्रिस्टि गैयाबा जाया मिटिङाबो समाया आरो मिटिंखौ खुंनायाव उसुबिदा नुनानै मोनो बेखायनो आं गुरै रावै खावलायहरनाय जायोदि गासिबो गोरों गोराया खौसेयै मदद होआब्ला हारिमुखौ फोथांना लाखिनाया जोबोद गोब्राब